खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोनहा मोजां दं होननानै। दिनैनि बे भिडिअ'आ जाहैबाय बिहाइन्ड द सिन अफ बुं रोजे डान्स कभार भिडिअ'। दाख्लि बावैसो आङो आंनि चेनेलाव बेखौ आपल'ड खालामदों आरो बेजोंनो लोगोसे जाय बिथांमोनहा आंनि डान्स कभार भिडिअ'खौ दासिम नायाखै, नोंथांमोना चेनेलनि सिङाव हाबनानै नायनो हागोन। आं नोंथांमोनजों फंनैसो खोथा शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय आंनि मोसानायनि सायावहाय। आं अलमस्ट क्लास 1 निफ्रायनो गोदो मोसानायखौ स्टार्ट खालामदोंमोन आरो आङो इन्डियान क्लासिकेल कथकआव बिसारतबो कमप्लिट खालामदों। नाथाय समजों लोगोसे जेब्ला क्लासआ देरलाङो, जेब्ला कलेज मोनो, बे समावहाय फरायनायखौ बांसिन इम्परटेन्ट होनांगौ जानानै फैनायाव आंनि मोसानाया उन जानानै थालाङो। नाथाय आं दिनैहाय इउटुबखौ थेंक इउ होननांगोन, जायनि जाउनाव आं दिनैहाय प्लेटफर्म मोनदों। गावनि एफा एनै रोंगौथि जाय माराम जानानै थाबायमोन, बेखौ आं दा पलिश खालामनो चान्स मोनदों। बे भिडिअ'नि गेजेरजों आंनि फंबाय बिनानावफोरनिसिम एबा जोंनि यां जेनेरेशननिसिम आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय फंनैसो खोथा शेयार खालामनो लुबैबावदों। बेनो जाहैबाय, फरायनायजों लोगोसे जोङो दानि जुगावहाय माखासे भकेशनेल एक्टिभिटिसफोरखौबो लोगोआव लांफानाया गाहाम। मानोना दानि जुगाव ओरैबायदि जाबाय जेरावहाय आनइमप्लयमेन्टआ गोबां जानो हमबाय आरो कम्पिटिशनाबो बारायबाय। स' बिनि थाखायनो जोङो फरायनायावबो गुबुन भकेशनेल एक्टिभिटिसफ्रावबो फारफ्रोमथिंजायनिफ्रायबो गावखौनो गाव गोरा सुंथानानै लानाया गाहाम। Ini nama. angni bikhani udang mokhrana हरखाबै मिथिस्लाबलायै दुंब्रुदै बाहाबोबा मेगन मेसेब्लाबो नोङो बिरहां बाहां गेलेफैयो मेगन बेखेवब्लाबो नोङो छाया माया मोदानफैयो हाया हानाय नङा आङो नोंनि महर बावगारलांनो हाया हानाय नङा आङो नोंनि महर हुखोमोरनो फोरमायहरबाय मेगननि नोजोरा बुं नोंनि बे अनथाव महरा मिथिस्लाबलायै दङ नामा नोंनि बिखायाव आंनि जायगा जायफोर बिथांमोनहा मिन्थिया, आं खोन्थानानै होनि। जायगाया जाहैबाय क'क्राझार गौरां पार्क, गौरां दैसा। मोनसे डान्स कभार
खालामनायाव गोबां सम लायो। रायजो राजा नोंथांमोनहा मिथिखागौ जानांगौ। कस्टिउम बा गाननाय ड्रेसनिफ्राय लानानै मेकआप आरो गाननि प्रेक्टिस आरो बेनि सायाव शुटिं लानाया जों बायदि सासे फेमिलि गोनां बा आइजोनि थाखाय सबसे गिदिर मोनसे चेलेन्ज। थेवब्लाबो आसा खालामो नोंथांमोनहा आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन आरो नोंथांमोननि सापर्टआवनो आङो गोसोखौ थुलुंगाखांनाय लाखिबाय थानो हागोन आरो बेबायदिनो भिडिअखौ खालामलांबाय थानो हागोन होननानै मिजिंथिबाय। बेजोंनो लोगोसे जुदि नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै हो आरो जायफोर बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै हो। स' गुबुन मोनसे भिडिअआव फिन खेबसे लोगो मोनबावगोन। थेंक्स फर वाचिं।